सिखोनाजार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा हाबाफारि खुंफुंनो थाखाय साखाफारा। क'क्राझार जिल्ला बिसमुरिनि सिङाव थानाय सिखोनाजार बियाब दुलाराय बाथौ गौथुमा देग्लाय गाजा गोमजायै फैगौ 21 जानुवारिनिफ्राय लानानै 28 जानुवारिसिम खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो आरो बाथौ मेला खुंफुंनो थाखाय साखाफारा। बेजों लोगोसेयैनो दिनै बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवनानै लानायखौ खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोन्दों। बे गोथार बाथौ सान एबा खेराइ फुजा खालिनो माखासे गोनां आयदा जेरै बाथौ धोरोम सिबिनायाव लाइमोनफोरनि मावनांगौ बिबान, बाथौ धोरोम सिबिनायाव बाथौ गुरुफोर लोगोसे नायखांगिरिफोरनि मावनांगौ बिबान, बाथौ धोरोम सिबिनायाव माइनावफोरनि मावनांगौ बिबान बेफोरनि सायाव मोजांथारै सावरायगोन होननानै आफादगिरि सरलकान्त नार्जारि बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। बेनिखायनो बे हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जानो गोनां गोथार बाथौ सान आरो बाथौ मेलायाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायो सरलकान्त नार्जारिया। इंराजि मायथाइ गोदान बोसोर 2026 इं मायथाइनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै आं सिखोनाजार आन्चलिक दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै आं बेखौनो बयनिसिमबो फोरमायनो आखायाव लादों जे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि देग्लायनि जे गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि सिखोनाजार आन्चलिक दुलाराय बाथौ गौथुमनि जे बोसोरारि जोंनि जुथुम्मा लोगोसे खेराइ फोरबो लोगोसे बाथौ मेला बेखौहाय जोङो गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै जानुवारि दाननि 21 अक्ट'निफ्राय 28 अक्ट'सिम खुंफुंनो जोङो थि खालायदों। दा जोङो अलरेडि बानजाय आफादखौ जों दाफुंनानै लाबाय आरो बानजाय आफादनि मावखुलिखौबो जोङो बेखेवनानै लानो हाबाय। दा जोङो बे 8 सान साननि हाबाफारिखौ जोङो धोरोमारि बिथिङै जोङो फोसाबलु नोजोरजों जोङो गासै सेमिनारनि गेजेरजों जोङो जोबोद गाजा गोमजायै जों मेहेर गोनाङै खुंफुंनो जों आखायाव लादों। दा जोङो 21 थारिखआव जोङो बेखेवगोन आरो 22 थारिखनिफ्राय जोङो सेमिनार लादों। जोङो बाथौ धोरोमखौ फोसाबनाय, फेहेरनाय, फोगोबनाय आरो बेखौ बुहुमाव गेवलांसार होनो थाखाय जोङो मोजां जोङो टपिक्स लानानै जोङो सेमिनारखौ जोङो खुंगोन। जोङो 22 थारिखनिफ्राय जोङो प्रथम जोङो सेमिनार लादों बाथौ गुरुनि। गासै बाथौ गुरु, रिंगु दामसा, नायगिरि आरो दौसिनिगिरि बिथांमोनखौ जों लानानै जोङो सेमिनार खुंगोन 22 थारिखआवहाय। बेनिफ्राय 23 थारिखआव जोंहा बाथौ आर'ज दङ। 23 थारिखआव जोङो सरस्वती फुजा थानायखाय जोङो ओइदिन जोङो सेमिनारखौ जोङो लानाय जायाखै। 24निफ्राय जोंहा लाइमोननि दङ, गासै लाइमोनखौ लानानै जोङो 24 थारिखआव जोङो सेमिनार खुंगोन। लोगोसे माइनावनि 25आवहाय जोंहा माइनावनि जोङो सेमिनार खुंगोन। हाबाफारि बायदियै जोङो गासै लाइमोनफोरखौ लानानै, माइनावफोरखौ लानानै लोगोसे जोङो क्लाबनि माखासे सेंग्राफोरखौ लानानै जोङो सेमिनारखौ खुंगोन। उद्दिस'आ जाहैबाय जोङो माइनाव आरो लाइमोनखौ जोङो धोरोमनि बिथिङै जोङो बिसिनि गोरबोआवहाय जोङो सोनानै होनाय बे लादों जोङो। बेनिफ्रायहाय जोङो 26आवहाय जोंहा जोंनि आन्चलिक वार्किं कमिटि जोङो लादों। मानोना देग्लाय जोंहा टार्म पिरियड जोङो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद जों दाफुंनाय जाहैगोन। बिनि थाखायनो जोङो
सानसे सिगां जों 26 तारिखआवनो जोङो वर्किं कमिटि जिरायनानै जों बाहाय थि खालायगोन। बेनिफ्राय 27आव जोंहा गोथार बाथौ सान फैबाय। गोथार बाथौ सानाव जोङो हाबाफारि बायदि फुंबिलियावहाय जोंहा फिरफिला उरायहोनाय, बेनिफ्राय गोथैसि बावनाय, बेनिफ्राय बाथौ आर'ज आरो बिनि उनावहाय जोंहा थान्दै मेल। जोङो बे थान्दै मेलावनो गोजाम आफादखौ सिफायनानै जों गोदान आफाद जोङो गोख्रोङै जोङो दाफुंनानै लानाय जागोन। बेनिफ्राय जोंहा गेवलां मेल दङ। ओइदिननो 27आव जोंहा गेवलां मेल दङ। गेवलां मेलाव जोङो आलासि हिसाबै जोङो हाबाफारियाव सोनानै लादों। बेखेवगिरि हिसाबै जोंहा महिम चन्द्र बसुमतारी, दुलाराय बाथौ गौथुमनि नेहाथारि, बिथाङा जोंनि बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन। लोगोसे बराय बिबुंथि दङ जोंहा बिजेन्द्र बसुमतारी, मासिगिरि बानजाय आफादनि मानगेरे, बिथाङा बराय बिबुंथिखौ होगोन। गाहाय आलासि हिसाबै दङ जोंहा सानसुमा खुंगुर बैसोमुतारी, बारग' MP लकसभा मानगेरे, बिथाङा गाहाय आलासि। आरो बुंथिगिरि आलासि दङ बिथाङा जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुम क'क्राझार जिल्ला कमिटिनि जोंहा आफादगिरि टिकेन्द्र नार्जारी, बिथाङा बुंथिगिरि आलासि। आरो माननि आलासि दं जोंहा सनेन बसुमतारी, बियो सोद्रोमा क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। आरो माननि आलासि दं जोंहा आफादगिरि नेहाथारि बिसमुरि एबसु। माननि आरो आलासि दं जोंहा आफादगिरि नेहाथारि बिसमुरि बर' थुनलाइ आफाद। आरो माननि आलासि दङ जोंहा आफादगिरि नेहाथारि बिसमुरि बर' समाज। आरो दंबावो जोंहा आफादगिरि नेहाथारि ट्राइबेल संघनि, आरो दंबावो जोंहा मासिगिरि VCDC नि जोंहा चेयारमेन हिसाबै दङ जोंहा बिसमुरि VCDC, इस्मालिगाव VCDC चेयारमेन आरो बासबारि बदरमपुर VCDC नि चेयारमेन। बिथांमोनहा जोंनि माननि आलासि दङ। बिनिफ्राय जोंहा 4 रिंगायाव दङ जोंहा खेराइ थानसालि बेखेवनाय। बे खेराइ थानसालिखौ जोंहा बेखेवना होफैगोन जोंहा मुस्रिमा सेउलि ब्रह्म महिलारि, MRM हस्पिटालनि बिगुमा। बिथांजोआ जोंनि खेराइ थानसालिखौ बेखेवना होफैगोन। बिनिफ्राय 9 रिंगा जानाय लोगो लोगोनो, मोनाबिलिनि 9 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा खेराइ। बे खेराइखौ दैदेनगोन जोंहा बाथौगुरि हिसाबै खोरोम बसुमतारी जानागुरु। आरो दौदिनि हिसाबै दङ जोंहा लाबलिं नार्जारी। आरो रिंगु दामसा हानजा हिसाबै दङ खाथलमुरि। जोङो बेखिनियाव जोङो 27 तारिखनि बे मोनाबिलिनिफ्राय जागायनानै फुंनि 8 रिंगासिम बे खेराइ फोरबोआ जोबहैगोन 28 तारिखआव। दा जों बेबायदिनो जों मेहेर गोनाङै जोङो खुंफुंनो थाखाय जोङो देग्लायनि गोथार बाथौ सान, लोगोसे खेराइ फोरबो आरो सिखनाजार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरसालिया जथुम्माखौ जों बेबायदिनो जों मेहेर गोनाङै खुंफुंनो जों आखायाव लानाय जादों। बेनिखायनो आङो सिखनाजार आनसलिक दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै आङो गोसो गोरबोजों गासै जोंनि ओनसोलनि गासै गामिनि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजा आइ आफा बयखौबो गावनि आंगो बाथौ धोरोमखौ मान होनानै सनमान होनानै जाहाथे जागायनायनिफ्राय 21 तारिखनिफ्राय 28 तारिखसिम लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि बे गेदेर बे हाबाफारिखौ जाफुंनायाव मदद आरो हेफाजाब होनो थाखाय आं बयखौबो गोसो गोरबोजों खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।